गसाइगावनि बानिज्य मेलायाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे गसाइगाव सहराव जादों आनन्द मेलाबो होननानै बुङो। नोंथांमोना आसपासनि मानसिफोरब्ला फैनो हागोन, बायफैनो हागोन। बियो दासान्दि जागासिनो दं, बारा गोबाव थानाय नङा। खम समनि गेजेरावनो फैनानै नोंथांमोना बायदिसिना लांफैनो हागोन। बे एक्सप' जानायनि लकेसना जाहैबाय गसाइगाव स्टेट बेंक खाथियावनो, एसे सिगाङाव सारियालिनिफ्राय एसे थांबानो मोनो। नोंथांमोना बाव फैबानो बे मेलाखौ नुफैगोन। नैबे गस्ला गानग्रा जोमग्राफोरा नैबे साइडजों दङ। ओमफ्राय नैबे गासिबो लेडिस आइटेम, हिन्जावफोरनि आसान, माला, थाला, रिं बेफोरखौ बाव मोनो। बेलाय नै बिसोरो बायग्राफोर। आरो हौ बे नुहुरनाया गस्लाफोर, बेफोरो जेकेट, हुडि गासिबो मा रोखोमनि गस्ला बावनो दामा लिरखाजोबनाय दं। अबेबा 200 रां, अबेबा 300 रां। लेडिस एन्ड श' बेलाय नै नायनो हागोन, कालारफ्रा मोजां मोजां दङ। ओरै दावखोलांसै एसे। बेलाय बे ओरै आखि साइडजोंना गासिबो ड्रेसफोर। नै बेबो बे लेडिसफोरनि। नायदो बायग्राफ्रा बेसिबां जेव जेव जादों। मोनायावसो खेबनाय जादों, भिडिअखौ मोनायावसो बानायनाय जादों, ओंखायनो एसे लाइटजों मोदाननानै बारा क्लियार नुवाखै। बे गासिबो बायग्राफोर। नैबे जुथा, हिन्जावफोरनि हौवाफोरनिबो दङ बाव। नैबेना ओरैनो बेयाव बायदिसिना नैबे थुसि प्लेट, सामुस थामुस, गिलास थिलास जा नांगौ बाव मोनजोबगोन। नैलाय नै बेजोंबो बारा भिर नंथ'आमोन बे समाव। आरो नै सफा सेटखौबो बाव मोनगोन। सफा सेटआ नैबे 75,000, नैबे 75, 75,000। ओमफ्राय बैयो नैबे जाहैबाय 45,000। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरो आंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै होदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।